हेल' लोगोफोर गुड मर्निं जोंहा फुङावनो दिनै साम' सायदों आरोना आबैया सायगासिनो दायो साम'नि पार्टि दंगासिनोमोन नै जोंहा दासो सायदों आरोना ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर स' थोदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय आं जि सुनानै लाग्रोनि र' लोगोफोर जिया ओंखारबाय थायोहाय बिदिनो ओंखायनो सुवाबाबो जाया सुना लाग्रोनोसै ओमफ्राय नै साम' सायग्राफोरा गोबां जाफैबाय आरोना सानाबो एसे जौबाय ओमफ्राय खावसे सायखांबाय आबैया दानगासिनो ओमफ्राय नै सानैया सायगासिनो आरोना लोगोफोर गासैयाव माने 6 केजि दंनो आरोना जा बुरजा साम' लानानै फैखादोंमोन ओमफ्राय नै दायो दानगासिनो ओमफ्राय आबैया नै थिग जागोन आं हा हा होनना मिनलायदों आरोना आं भिडिअ लानायखौ साम'खौनो बेसेबा लाबोखाबाय बायनायावबो दामा बिराद गोसा आरोना दामबो जाबाय ओमफ्राय बेखायनो नागिरनानै मोनथारला नालाय जानो लुगैनानै गोबांथार लाबोबाय आरोना माने आलासिफोरबो फैगोन नालाय लोगोफोर बेखायनो बेनिफ्राय लोगोफोर बे भिडिअखौ आं ससेल' लानानै मोनलांसिगोन आरोना मानो होनबा बे पार्टिखौ आं मोनजानाय नङा आरोना साम'खौबो न'आवसो थांसिगोन न'आवबो खामानि दं नालाय बेखायनो थांनांगौ जासिगोन आरोना लोगोफोर आं जाथ'ला दिनैयो बे पार्टिखौहाय ससे ओरैनो लानानै थांसै आरो नोंथांमोननो देखायनो होननानै ओमफ्राय नै लोगोफोर इखिजा संबायानो आरोना आयंआहाय साम'खौ रुबाय माने एवबाय आरोना ओमफ्राय इखिजा अमा बेदरबो रुखादों आरोना ओमफ्राय साम'खौ माने खारदैजोंसो संगोन आरोना मुलाजों ओमफ्राय आलु बेजों खारदै संगोन आरोना जा गोथाव जाखायो ओमफ्राय नैखिजा दाउ बेदर बयलार एवबावदों आलुजोंहाय ओमफ्राय नैखिजा आरो दाउ लकेल आरोना नै जा बुरजाखा दाउला दाउ मानैमोननो ओमफ्राय आंहासो मोनजानाय नंला लोगोफोर थांनांसिगोन ना अब्लाबो माथो खालामनो उपाय गैया जाथ'लायला एबारो ओमफ्राय नै आं दायो न' सिदा सफैखाबाय न'नि ब्लगखौ लाबाय आं न'आवबो ना सारदोंमोन नालाय नै लोगोफोर जा बुरजा ना मोनखादों बेखौ नाफाम देनो थाखाय सायदों आरोना नै ना सायग्राफोरा जा बुरजाखा ओमफ्राय नैखिजा आइया माने ना फिथिख्रिखौ एवदों आरोना गेदेर गेदेरखौ बेनिफ्राय लोगोफोर नै बेकग्राउन्डखौ दा नायसै दे बाइल हजि हौवा बेयावनो सङो आरोना जोंहा गोरिबसो जोंहा लोगोफोर माथो होनबावनो पुर फेमिलि बिदिनो मावनानै जानांसिगोन आरोना ओमफ्राय नै बेनिफ्राय नैयावहाय नाखौ माने फिसिनानै दोनबाय आरोना बिदि खालामनानैहाय फाननाय बायदि मानो होनबाथाय बाल्थिङाव दोनबाबो थैयो नालाय नाफोरा बेखायनो लां गालां बिदि प्लास्टिकआवहाय जावायनानै दोनबाय आरोना हाग्रा होलायनानै ओमफ्राय सिङावहाय बेसेबां बुरजाथाय आंबो नुफैयाखै नालाय नोंसोरनोबो देखायनोसै आंबो एसे नायनोसै आरोना र' गनजोंनो बोखारनानै देखायनोसै आं नुदोंना लोगोफोर ओइनो गोसोम गोसोमा बेफोरनो ना आरोना नै गोसोम गोसोमानो ओमफ्राय बांद्राय सोमावबाबो माने बारगोन ना बोखारजोबा बेखायनो बोखारजोबनानै आङो देखायलायासै आरो नायासैबो आरोना बेसेबां बुरजा जागोनथाय ओमफ्राय नै फारखैजायबो खिन्थिनि र' नाखौहाय नैखिजा आरो मासेया बारल'गासिनो जानो नै खुसिथार आरो इसोरो बारल'ना थांनो होननानै ओमफ्राय लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगा माने बेखिनिसैमोन आरोना स' मोजां मोनोब्लाथाय लाइक कमेन्ट हरबानो जाबाय ओमफ्राय नैखिजा आरो मैगं फोनो होननानै माने हालेवनानै दोनदो आरोना स' बाय बाय